हारिनि जय जय बर' हारिनि बन्धुफोर गोदान जोनोम जोंफोर गोदान सुबुं रैखाथि होनांगोन बर' हारिनि जों दावहारु जाना बन्धुफोर गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो खुलुमहरग्रोबाय बन्धुफोर नै दिनै जोंनि भ्लगा बाहाय बेलेग जागोन हा दिनै स्टुडिअ'आव जों बेलेग मोनसे महराव नुजाथिफैदो हा बन्धुफोर जोंनिया नै उलादैया आखायाव लादो हाथियार आगोल बन्धुफोर आगोल उलादैयाबो दावहारुमोन ना हारिनि बर' हारिनि दावहारु आगोल आरो बन्धुफोर आगोल दावहाखौ मादो नाङोमोन नै या हाथियारफोरजोंसो नाङोमोन ना बन्धुफोर दानियाथ' बेफोरजों नांलानो होमबा उलादा दाथ' बेफोरजों नांलानो होनदो दानिया दावहाया दानिया खोलोमजों आरो नैबे ब्रेन उलादा नङा होमबा दा बन्धुफोर जोंनि स्टुडिअ'निफ्राय उलादा मोना आगोल दावहारु समावहा बिसोर नाटकबो बानायोमोन ना बन्धुफोर बे नाटकनिनो मोननैसो क्लिप आरो माने उलादाया जि खालामबोदोंमोन नाटकआव फावथिना बिखौ दिनै नै स्टुडिअ'आव उलादाया थि बन्धुफोरनो शेयार खालामनो नागिरदों उलादा डायलगखौ फार्स्ट डायलगखौ बुंग्रोलाय मा होनोमोन डायलगा दे नों बेबायदि उन्दुना थायोब्ला नोंनि जिउखौ नोंनो फोजोबना लानाय जागोन माने नों सिखार दुथांफ्रा नोंनि सिगां सिगां नोंनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो नाजा बिदि आरोना बे उथिबाय आरो जों गिया जों जेना जों गावस्राया जों गावस्राया गोदान जोनोम जोंफोर गोदान सुबुं रैखाथि होनांगोन बर' हारिनि जों दावहारु जाना गोदान जोनोम जोंफोर गोदान सुबुं जय बर' हारिनि जय बर' हारिनि बन्धुफोर ओइ नै बाजिया दा बाजै गोदान जोनोम जोंफोर गोदान सुबुं रैखाथि होनांगोन जों बर' हारिनि दावहारु जाना जों बर' हारिखौ नङा होमबा बन्धुफोर उलादा मोना आगोल नाटक गायोमोन ना उलादा बेफोरबायदि देखायोमोन ना बन्धुफोर सावथुन माने नाटका बेबायदिमोन आरोना हाथियार दैनायमोन आरो ओमफ्राय गोबां दोङोमोन माबा हिन्जाव दालालि बायदि बायदि बावगारजोबलांबाय हाथियाराबो बन्धुफोर नै हाथियारा बे बिसोरो नाटक बानायनाय समनिनो हा बन्धुफोर बायनायमोन लाबोनानै बाय सार्भिसिं खालामबाय ना लादा नैफोर बायनायमोन बन्धुफोर बेफोरखौ बानायबाय दाबो थिगानो दोङो बिराद खस्थ' खालामना बानायदोंमोन दे आगोल आदसा बन्धुफोर डायलगा माबायदि बन्धुफोराथ' खोनाखाबाय नङा होमबा डायलगा ओरैबायदि मोजां बन्धुफोर माने गोदान जोनोम जोंफोर गोदान सुबुं रैखाथि होनांगोन जों बर' हारिनि दावहारु जाना जों बर' हारिखौ नङा होमबा जों गोदान जोलै जोंफोर गोदान सुबुं रैखाथि होनांगोन जों बर' हारिनि जों दावहारु जाना जों बर' हारिनि जों दावहारु जाना